खुलुमबाय। गिबियावनो साफ्रोमबो बिटिआर हालामनि जाति जनगोष्ठीनि आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोननिसिम रंजालि बैसागुनि सिबिनाय आरो हामलायथिखौ बावहरबाय। दिनैनि बे रंजालि बैसागु सान फालिनो गोनां समाव जोङो जोंनि हारि माहारिनि आसार खान्थि बायदियै गेदेरखौ मान होनाय, उन्दैखौ गोबानाय जोंनि जा नियममोन, बे नियमखौ रंजालि बैसागु मानिनायजों लोगोसे जोङो सिबिलांनो हायाब्लाबो एबा खुंलांनो हायाब्लाबो आं इउपिपिएल हान्जानि जानानै मोनसेल' खावलायदों, साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम जेन' जोङो जोंनि गोरबोआवहाय रंजालि बैसागुनि जा आसार खान्थि, जोंनि हारिनि जा आसार खान्थि, बे आसार खान्थि बायदियै गोरबोजोंनो जों मान होलायदिनि, गोरबोनि जोंजोंनो जों अनसायलायदिनि। मानोना कभिड-19 महामारिया दिनै जोंनि बे भारत हादोर एबा आसाम हालामावल' नङा, बे दुलाराय मुलुगावनो गोसारनाय मोनसे गिख्रंथाव महामारि। बे महामारिनिफ्राय बारग'नो थाखाय जोङो जोंनि भारत सरकारा होनाय जा बेरामनिफ्राय बारग'नायनि जा आदब खायदाफोर, बे आदब खायदाफोरखौ जों साफ्रोमबो मानिनांगौ। आं सासे नोंथांमोननि आंगो सोद्रोमा एबा फंबाय एबा बिदा जानानै एबा फिसा जानानै मोनसे गुरै खावलायनाया बेनो, जेन' जोङो गासैबो नियम खानुनफोरखौ मानिनानै जोंनि गेजेरावहाय जा महामारि सोमजिदों, बे महामारिया गोसारलाया आरो जोङो जेन जोंनि इयुनखौ बे महामारिनिफ्राय बारग'नानै गोजान जा थांखि, जा मिजिं, बे मिजिंखौ जाफुंहोसारनो थाखाय जोङो बयबो न'आवनो हाबनानै थायो आरो जोङो ससियेल डिस्टेन्स लाखियो। बेखौनो आं इउपिपिएल हान्जानि जानानै गुरै खावलायनाय थाबाय। बयनिख्रुइबो गिबियाव बे कभिड-19 महामारिनि जा ससियेल डिस्टेन्स आरो बायदि जा नियमफोरखौ लानानै जोंनि सिभिल एडमिनिस्ट्रेसन, जोंनि अनजालु सिबिजाथाव डक्टर आरो नार्सफोर, जोंनि पुलिस बिफाननि आंगो नोंथांमोनखौ जोङो इउपिपिएल हान्जानि जानानै धन्यबाद होनो गोनां। मानोना नोंथांमोननि नाजानायावनो, नोंथांमोननि नांथाबनायावनो, नोंथांमोननि दाव खालामनायावनो दिनै जोंनि आसामा, नर्थ इस्टआ आरो स्पेसियेलि जोंनि बिटिआर हालामा महामारिनि जा संहारनाय, बे संहारनायनिफ्राय जोङो रैखाथि मोनगासिनो दङ। नंखायनो आं इउपिपिएल हान्जानि जानानै नोंथांमोनखौबो आंनि गोरबोनि हामलायथिखौ बावहरनाय थाबाय। गुबैयै मोनसे बाथ्राखौ लानानै दिनै जोंनि बिटिआर हालामावहाय जा पलिटिक्सनि सायाव पलिटिक्स गेलेनो सानदों, आं सासे निहाथ सोद्रोमा जानानै बयखौबो खावलायनो नागिरदों, जा थांनाय 29 मार्च खालि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया 1.7 लाख कौटि जोंनि जा रेशननि थाखाय गोरिब गुन्द्राफोरनो होनो थाखाय बे कभिड-19 जा लकडाउननि टाइमाव मावनानै जानायनिफ्राय गावखौ गावनि गांनाय उखैनायखौ फोजोबनायाव जेब्लायबो हांफ्ला सिफ्ला जानांनाय, न' सिङाव थानांनाय रायजो राजाफोरनो, बिदा फंबायफोरनो जा रेसन होदों, बे रेसन होनो नागिरनायखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां पलिटिक्स जादों। आरो बावैसो जोङो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों, जोंनि माखासे हान्जाफोरा, जोंनि इउपिपिएल हान्जा आरो इउपिपिएल हान्जानि मादाव गेदेर आफादगिरि बिथांखौ सोंखारिदों। बिथांनि दैदेननायावनो, बिथांनि होबथानायावनो दिनै जोंनो थामहिनबा रायजो राजानो गोरिब गुन्द्राफोरनो होनो नागिरनाय जा रेसन, बे रेसना होबथाजाबाय होनना बुंनाय राव, बियो नंखाय राव। बियो अनला ओंख्रियाव आगान थायै मोनसे रावसो। मानोना जोङो बयबो मिथिगौ, रावबो सुबुङा जि जायगायावहाय कड अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दङ, मडेल कड अफ कन्डाक्ट इलेक्सन मेटारखौ लानानै, बे जायगायाव सोरबा सोद्रोमाया एबा सोरबा गभर्नमेन्टनि
मावफारिजों सोमोन्दो गैयै सोरबा सुबुंसाया एबा केन्डिडेटआ एबा बिनि सेलाफोरा माइरं रानना होनाय, फैसा रानना होनाय, अनसुंथाइ होनाय बेफोरबायदि हाबाखौ मावनो हाया। जायनि जाहोनाव जोंनि गेजेराव गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय जा हाबाफारिखौ मावनानै समाजनि गेजेराव बा होनना बुंनो बाख्नायजानो नागिरदोंमोन बिथांमोनखौ जोङो गुरैयै खावलायो। नोंथांमोना जोंनि बे जाम्बा जाम्बि बोथिसे राननानै बोथिथामनि सिन्था खालामग्रा, बोथिसे जानानै बोथिब्रैनि सिन्था खालामग्रा रायजो राजाखौ लानानै जेन एबा रेसनखौ लानानै जेन बिथांमोननि खबसे ओंखामखौ लानानै जेन पलिटिक्स गेलेया बेखौ जों गुरैयै खावलायो आरो रायजो राजाफोरखौबो बे बेलायाव सांग्रां थानो थाखाय खावलायनाय थाबाय। दिनैनि मुलुग दरबाराव गावखौ, गावनि न'खरखौ आरो गावनि हारि हादोर बेखौ सिनायथि होनोब्ला गुबैयै लाइमोन जोहोलाव जोहोलावजोफोरा जेब्लायबो गावनि बिबेकजों खामानि मावनाय आरो गावनि बिबेकखौ जौगाहोनायनि सम फैदों। जोंनि गेजेराव थांनाय 1967 मायथाइनि पिटिसि मुभमेन्टनिफ्रायनो जोङो मोनबोनो हादोंदि गोबां जोंनि राजखान्थिगिरिफोरा, गोबां जोंनि दैदेनगिरिफोरा, गोबां जोंनि हारिखौ जौगाहोनायाव गुबैयै रल लाबोनाय सुबुंफोरा माखासे बुंनो थाङोब्ला 90% बांसिनानो गाव गावनि सेल्फ इन्टारेस्टआव गोजोबना थानानै जोंनि लाइमोन जोहोलाव जोहोलावजोफोरखौ नंखाय लामाजों दैदेननायखौ जों नुनो मोनदों। नंखायनो स्पेसियेलि आं नोंथांमोननि थामहिनबा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बिदा महरै, सासे आंगो महरै, बिमाय महरै, बिबथै महरै आं बेखौनो गुरैयै खावलायनो नागिरदों इउपिपिएल हान्जानि जानानै नोंथांमोना सैथो आरो असैथोखौ बासिनायनि सम फैदों। सैथोआ जेब्लायबो देरहासारो, असैथोआ जेब्लायबो जेनो आरो सैथोनि लामाजों थाङोब्ला जोङो गावखौ सिनायथि होनो हायो आरो असैथोनि लामाजों थाङोब्ला गावजों लोगोसे न'खरखौ एबा हारि माहारिखौ फोजोबस्रांनायनि लामाजों दैदेनलाङो होननानै जों साफ्रोमबो लेखा गोरों एबा रोंगौथि गोनां सुबुंफोरानो मिथिनो हायो। नंखायनो बेखौनो खावलायदों जाय सुबुंफोरा दिनै जोंनि लेखा गोरों जोहोलाव जोहोलावजोफोरखौ दैदेनलांगासिनो दङ बिथांमोना एबा बै दैदेनजानाय जोंनि लेखा गोरों जोहोलाव जोहोलावजोफोरा नोंथांमोननि बिबेकखौ एसे बाहायनानै सैथो असैथोखौ सायख'दो आरो जों मुलुग दरबाराव गावखौ मोनसे गोख्रों हारि एबा गोख्रों हालामनि सुबुं होननानै सिनायथि होनाय बायदि हानाय बायदि नोंथांमोनाबो रल लादो।